एनडिपिनि फेक्सन्स आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों भारत सरकारा थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तियाव मोनसे सर्त दंमोन जे सुक्ति खालामनायनि मास मोनसेनि भितरावनो एनडिपिखौ डिजल्भ खालामनांगौ बे आफादखौ भंग खालामनांगौ बिदि होननानै मोनसे सर्त दं आरो बेखौ जों मावफुंनो हायाखैमोन मास मोनसेथ' बारलांबाय आरो थांनाय 2 तारिखखालि माबानि मार्चनि 2 तारिखखालि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार आरो ओमफ्राय जों एनडिपि मोनब्रै फेक्सननि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों बेहाय रिहेबिलिटेसन बाथ्रा एसग्रेसियानि बाथ्रा केस उइथड्रल बायदिसिना बेफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे बे मास मोनसेनि भितराव डिसबेन्ड खालामनायनि बाथ्रायाबो ओंखारलायनाय जादोंमोन आरो बेहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे जिहेतु सुक्ति जालांखांबाय आरो एनडिपिखौ डिसबेन्ड खालामदो नोंथांमोननो मास मोनसे बारबायबो दिनै जों 10 days मिनिमाम मेक्सिमाम 10 days जों होबाय 10 दिननि भितराव नोंथांमोना बेखौ डिसबेन्ड खालामदों होननानै बिथांमोना जोंखौ डिसकासनाव बुंदोंमोन आरो बे मथे जों एनडिपि हिसाबै जिहेतु एग्रिमेन्टआव दंखायो आरो बेनिफ्राय जोंनि जि नांनाय नाजानाय हास्थायनाय बेयो साक्सेस जाबाय जिहेतु बेनिफ्राय बे साक्सेस जानायखाय दिनै जों सुक्तिनि गेजेरजों जिफोर मोन्थाय मोनबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनिसो बाथ्रा दंसै आरो गोदानै नांफिननो गोनां गैलिया आरो बेबायदि हिसाबै जों बे आफादखौ डिजल्भ खालामनायनि डिसबेन्ड खालामनायनि डिसिसनखौ दिनै लाबाय खिन्थु अफिसियेलि जों गाबोनसो डिक्लेयार खालामगोन जिहेतु जोंहा वेस्टार्न जन होननाय मोनसे सेरफांगुरियाव केम्प दंबावो आरो बिथांमोननि गासैबो केडारफोरजों ज' सावरायलायनाय जोंनि इस्टार्नाव थानाय जिखिनि दं गासैबो दिनै सावरायलायनाय मोनसे गरन्थ फैबाय जे जों गाबोन मासिगोन डिक्लेयार खालामसिगोन जों सेरफांगुरियाव थानाय केडारफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों ज' सावरायलायगोन सावरायनानै गाबोन जों अफिसियेलि डिक्लेयार खालामगोन 34 years जिथु एनडिपिनि स्ट्रागोल बिनिनो 19 years जों आन्डारग्राउन्ड हिसाबै खामानि मावदों आरो 15 years जों सिजफायार खालामखांनायनि उनाव गणतान्त्रिक प्रक्रियाजों डिसकासननि गेजेरजों बर'फोरनि जि दाबि दावा बेखौ मोननो जिखुनु हास्थायदोंमोन बे जोबनानै थांबाय जिहेतु जों 27 जानुवारि खालि सुक्ति खालामबाय सुक्तिनि गेजेरजों गोबां बर'फोरनि जिथु लुगैनाय हास्थायनाय बेखौ जों मोनबाय दा बेनिखाय एनडिपि अस्त्र हमनानै नांग्रा बेबायदि संगठननि खोब दा प्रयजन गैलिया बेनिखायनो जों बेखौ डिजल्भ खालामनानै जिहेतु डिसिसन लादों आरो जों बेखौनो बुंबावो जे रायजो राजाफ्रा बे थांनाय 34 years जि जोंनि स्ट्रागोल बियो आन्डारग्राउन्ड हिसाबै खामानि मावनाय समावनो जा बा सिजफायार खालामनानै सरकारजों गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों सोमावसारनायानो जाबाय बे गासैबो सोमावसारनायाव बर'नि साफ्रोमबो रायजो राजा जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामबोदों जोंनि दुखु सुखुआव बिथांमोना जोंजों गसंफाबोदों जोंनि थाखायनो बिथांमोना पुलिस आर्मिजों बुग्लुंजादों बुथारजादों जेल जानो गोनां जादों आरो दिनै बे गासैबो रायजोफोरनि सेक्रिफाइसनि बिनिमयाव जों मोनसे साक्सेसफुल स्ट्रागोल खालामदों आरो बेनिखायनो दिनै जों बर' रायजो राजाफोरखौ साबायखर होदों लोगोसे बर'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठी जायफ्रा जोंखौ मदद हेफाजाब खालामदों इनडाइरेक्टलि बिथांमोनखौ जों दिनै बे डिसिसन लानाय समाव बिथांमोनखौ जों साबायखर बावदों मानोना खालि बर'फोरल' सापर्ट खालामनायमोनब्ला गुबुन हारिफ्रा जोंजों प्रत्यक्षभाबे थारमाने डाइरेक्टलि नङाबो इनडाइरेक्टलि जोंखौ मदद खालामनाय बेबायदि जोंजों थाफायोमोनब्ला जों हयथ' साक्सेस जानाय नङामोन दा जेसेबां नन बर'फोर दं बर'लेण्ड ओनसोलाव बिथांमोना गासैबो बिरोधि खालामजोबनायमोनब्ला जोंनि सोमावसारनायखौ प्रतिबाद खालामजोबनायमोनब्ला जोंखौ हेंथा होनायमोनब्ला जोंनि गेजेराव गोबां आरो दाङाबाजि जागौमोन आरो जोंनि बे नांनाय स्ट्रागोला बेबायदि मोनसे साक्सेसफुल कनक्लुजनाव फैनाय नङामोन आरो बेनिखायनो बे गासैबो स्ट्रागोलखौ मोनसे साक्सेसफुल पर्यायाव लाबोनायनि थाखाय बर'फोरजों लोगोसे अनाबर जेसेबां बर'लेण्ड ओनसोलाव दं जायफोर जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जों आफाद हिसाबै डिसबेन्ड खालामबाय खिन्थु जोंनि खामानिया बेयावनो जोबाखै जोंनि स्ट्रागोला जोबाखै जिहेथु जों खिन्थु गुबुन राहाजों गुबुन फर्मजों गुबुन मोनसे महरजों जोंनि बे नांनाय नाजानायखौ कन्टिनिउ खालामगोन डेम'क्रेटिक प्रसेसजों आरो बेनिखायनो जों जिहेतु जे सुक्ति खालामनानै जों गोबां सुबिदाफोर मोनबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो बेबायदि इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआवनो जों जोंनि आफादनि फ्राय केडारफ्रानो मेजरिटियानो हयथ' 10% जानो हागौ दासिमहालागै जों 10% बुंथ'वाखै खिन्थु मेजरिटि माबाफ्रानो इउपिपिएलआव जुगदान होगोन आरो इउपिपिएलआव थानानै
इलेक्टोरेल प्रसेसआव जों बाहागो लानानै सरकार दानानै काउन्सिलनि बिटिआरनि सरकार दानानै जों जि सुक्ति खालामबाय बे सुक्तिनि गेजेरजों मोननाय गोबां जिफोर मावगोन जोंनि सुबिदाफोर जिखिनि प्रभिजन्स जों मोनबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों बाहागो लागोन लोगोसे एनडिपि केडारफोरनो सरकारनिफ्राय बे सुक्ति खालामखांनायनि उनाव जि रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा दं बेनिफ्राय एक्स ग्रेसिया होनायनि बाथ्रा दं मार्टियासफोरनि न'खरनो फाइनान्सियेल सापर्ट होनायनि हेल्प खालामनायनि बाथ्रा दं केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा दं बे गासैबो खामानिखौ जों मावफुंगोन आरो लोगोसे रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावलांगोन दिनै एनडिपिनि मोनथाम फेक्सन टेरेन ग्रुप बेनिफ्राय रन्जन दैमारिनि ग्रुप आरो माबानि सावरायग्रानि ग्रुप बिथांमोना रन्जन दैमारिनि सनायगावआव थानाय जिथु केम्प बेवहाय ज' सावरायलायनानै डिसबेन्ड खालामबाय होनना डिक्लेयार खालामदों आरो बेवहाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै सावरायग्रा ग्रुपनि जि एनडिपि बिनि नेहाथारिया नुजाफैयाखै होननानै जों मिथिदों बिथाङा मा कारनाव नुजाफैयाखै जों बेखौ बुंनो हाया खिन्थु सरासनस्रा बिथांजों लोगो हमना सावरायनाय समाव जों बेखौनो बिथांनिफ्राय एसे गम मोनदों जे बिथाङा इउपिपिएलजों थागोन पलिटिकेलि बिथाङा इउपिपिएलजों थागोन ओमफ्राय पलिटिकेलि इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावनानै रायजो राजाखौ मदद आरो हेफाजाब होगोन रायजोनि सेवा खालामगोन बे बाथ्राखौ बिथांनि खोथानिफ्राय जों गम मोनदों आरो थाखायनो दिनै माबायाव नैबे सनाय गामिनि केम्पआव जि डिसबेन्ड खालामबाय होननानै बिथांमोना डिक्लेयार खालामदों बेवहाय बाहागो लाफैयाखैबो जानो हागौ आं बेखौनो अनुमान खालामदों राजनितिया सम सम मोनसे गोदान सिटुवेसन क्रिएट जानायनि सायावनो निर्भर खालामो आरो दिनै इउपिपिएल पार्टि हिसाबै थांनाय बे 27 जानुवारिनि जि सुक्ति जाबाय बिनि सिगाङाव इउपिपिएलखौ रावबो गनायामोन रावबो मानसियाबो बेखौ रिकगनिसन होनो नागिरामोन आरो इउपिपिएलनि जिखिनि एक्जिस्टिं मावथि सोद्रोमाफोर दं बिथांमोना जोबोद नाजानानैबो इउपिपिएल सोद्रोमा बुथुमनानै लाबोनो हायाखैमोन खिन्थु एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव 27 जानुवारि खालि जि सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव आलादा मोनसे बार फैदों आरो बे बारा इउपिपिएलनि फारसे बारदों आरो बेखायनो दिनै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा जेसेबां हायो लैहोरै इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बेफोरनो मोनसे इंगित होदों जे एबार बिटिआरनि जि इलेक्सन बे इलेक्सना इन फेभार अफ इउपिपिएल आरो इउपिपिएलआ निश्चय सरकार दागोन सरकार दानानै जि बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गासैबो मोनथायफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होनायाव बिलाइनो होनायाव बिथांमोना दायित्व मोनगोन ओरैनो बिटिआरथ' जाथ'वाखै खारन एग्रिमेन्ट मथे एरिया एक्सटेनसन जागोन बाउन्डारि थि जागोन बिनि उनावसो बिटिआर नामा जागोन दा जिथु इलेक्सन जादों बे बिटिसि इलेक्सन हिसाबै जागोन 40 कनस्टिटिउन्सियावसो इलेक्सन जागोन बे बिटिसिनि इलेक्सन खिन्थु बेखौ साक्सेस जानो हायोबासो बिटिआरखौ साक्सेस खालामनो इजि जागोन नङाबा बेखौ जायफ्रा सुक्ति खालामदों बिसोर पावाराव फैयालासिनो सोरबा गुबुन जायफ्रा थांनाय गोबाव बोसोर सोमावसारनायखौ हेंथा होबाय थादोंमोन बिरोधिता खालामबाय थादों बेबायदि मानसिफ्रा जुदि पावाराव फैयो होमब्लाहाय बे बिटिआर सुक्तिनि जिखिनि प्रभिजन बेफोरखौ रायजोफ्रा मोनजानाय नङा सिगनेटारिफ्राथ' ज' जानांगौमोन खिन्थु गासैबो ज' जायोबासो साक्सेस जागोन बेबो नङा खारन सिगनेटारिफोरनि गेजेराव सोरहा पाब्लिक पेज दं बेनि सायावसो निर्भर खालामगोन आरो दिनै जों एनडिपि प्रग्रेसिभ हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो इउपिपिएलजों लोगोसे खामानि मावबाय थादों बेखै माबाजों दुलाराय बर' फरायसाजों जों 2010 मायथाइनिफ्रायनो लोगोसे खामानि मावदों आरो 2016आव जों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ आरो पिपल्स एन्ड एक्सन कमिटि फर वर्ल्ड मुभमेन्ट बे मोनथाम संगठना ज' जानानै इउपिपिएलनि जोनोम होदों बेनिखायनो इउपिपिएलनि जानानै खामानि मावनाया जोंनि दायित्व जोंनि बिबान आरो बे बिबानखौ दिनै एनडिपि प्रग्रेसिभनि जेसेबां सोद्रोमा दं बिथांमोना बानगोन होननानै आं आसा खालामदों आरो गोबाङानो बाननो थाखाय इतिमধ্যे इउपिपिएलआव जगदान खालामबाय आरो बाखिफ्राबो खालामगोन आथिखालाव बिटिसिआव जिहेतु मोनसे
भ्रष्टाचार सरकार सोलिगासिनो दं मोनसे जनबिरोधी सरकार सालायगासिनो दं बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेनो जे एबार बिसायख'थिनि गेजेरजों जाहाथे रायजो राजाफ्रा मोनसे निका सरकार साफा मोजां सरकार जाहाथे दायो बे सुक्तिनि बे बिसायख'थिनि गेजेरजों जाहाथे मोनसे दावगालु बिदि सरकार दायो आरो बेखौ मोजां रायजो राजानि सिन्था खालामग्रा निस्वार्थ बेबायदि सुबुंफोरखौ जाहाथे सायख'नानै गादियाव फज'यो बेखौनो रायजो राजानिसिम आंनि खावलायनाय दा जों दिनै एनडिएफबि हिसाबै डिजल्भ खालामदोंबाबो जोंनि गेजेराव मोनसे फेमिलि रिलेसनशिपा थागोन आरो बेखौ लाखिनो थाखाय जों बिभिन्न प्रसेसटा जों खालामनो थाखाय सिन्था सरथा खालामनो थाखाय जों मेटेरियेलाइज खालामथ'वाखै आरो बेनिखायनो दा बेखौ बुंथ'नो सानाखै खिन्थु जों एनडिएफबिखौ डिसबेन्ड खालामदोंबाबो एनडिएफबिनि जेसेबां केडार्स दं बेखिनिखौ जयैनो गुबुन मोनसे महर लानानै जयैनो खौसेयैनो खामानि मावलांनायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों आरो बेखौ जों थाबैनो इमप्लिमेन्ट खालामहैगोन